आंखौ लोगो हमनो फै आं नोंखौ नायनो लुबैदों Hei, आं बेलेगावसो थांनो नागिरदोंमोन बहा थांनो सोरखौ लोगो हमहैनो दे थांसै दे ओमफ्राय बबेयाव बेयाव फै जों बैग्रि जाग्रायाव ओं दे दोनथ' र' बेखौ बादलां थौ सोरखौ फाग्लाया बादावलायनाय दासो फैयो बेसे गोबाव जाफैखो 10 मिनिट जालायलांबाय नोंखौ नेनो सानासो हाबलायलांसै नंगौ नामा बेबि औ गाज्रि फाज्रि खानाय खानानै फैनाङा दे खानाया खेव बे जोबहां सिगारेटनि गुन्दा बायदि नुबाय नोंखौ बे खानायानो एफा गाज्रि जालायबाय बेखायनो हिनजावफोरनि खाथियाव फैनो गियोलां गिगौसै ओमफ्राय दे जिरायनानै मोजां खोथा रायलायनोसै गोबाव रायलायबाय थानो सम गैया आं नोंजों थाफालांनो फैखाबाय बिफा दा जायलाय फैबा बे माइखौ मिलाव लांहोदो बे फाग्लायाथ' बहा थाङो न'आवनो थाला ओइ बुरबक र मा आफा सोर बेलाय आदै बियो आंखौ हाबा खालामनो होननानै खावनानै लाबोबाय साला सुवादखौ जालालै गना बोरलै बिमा अबाव थांजोबखो नोंखौ साला बेदा होनानैसो गारगोन आं दिनै निमाहा आफा निमाहा है आदि है है आदै मा जाखो होद मोनसे फिसा सिमां नुदोंलां फाग्ला जाग्लां उन्दुआब्लाबो सिमां नुग्रा दा नोंनि खानायखौ न' मोनहैब्ला केरासिन लागायनानै सावना होगोन आं उदैखौ एसे बोरैबा मोनदोंलै मा जादों र' दे आं बाहेरायाव थांना फैनि बहा थांनो होद खिनो दे थाब फै न'आव थांनांसिगौ मायाव गाब्र'नांगौ गाब्र'खोलै आंलाय आरो दा न'आव थांनानै थायोबा सेस दाबो फैया फनखौनो हरनोसै आं
मबाइलखौबो अफसो खालामनानै लाबावबाय फाफ्पिया थगायलांबावबायसो गाबोनसो मोनगोन र' बेखौ You're never gonna make it, you're not good enough. There's a million other people with the same stuff. You really think you're different, man, you must be kidding. Think you're gonna hit it, but you just don't get it. It's impossible, it's not probable, you're irresponsible. Too many obstacles, you gotta stop it, yo. You gotta take it slow, you can't be a pro, don't waste your time no more. Who the fuck are you to tell me what to do? I don't give a damn if you say you disapprove. I'm gonna बे मोसौफ्रा दा फैया दा मेथाइखौनो जाना दोनजोबगोनलां दे फन हरलाय Ơi đang bắt đồ. Ơi cặp bữa là bà cặp bữa. ओमफ्राय सासो लोंनो नागिरखो ना माखो बे खाबावसो लोङो दे जायो जिब फन हरदों जिब बेबि मा खालामदों बिबि र' आं एसे बिजि दोनथ' मा बिजि मा खालामदों खामानि मावदों मा खामानि खामानि देना हाबा जाबा मैगं बाना बाजाराव फाननो गोसो दं नामा जाम्बि दोनथ' फाग्ला बुंग्रा नोंबो हाब आसोल दाखालिनिफ्रायनो लोंनानै हें जागासिनोलै नोंना जेबजों रायलायनायबो जायाखै सातबो खालामनाय जायाखै बिदिजों मा जागोनलै जेबो जाया लों मा लोंनाय जानायाव हिनजाव फ्लाइमोट हो नु ब्रेकआप जाजागोनबोलै बेबिनि मेसेज र' मा लिरदों नायनो आं ब्रेकआप आहा गुबुन जाबाय हो टेनसन
मोजां थाबाय सुवाद मोजां नों गोख्रै गामिनि फोथाराव फै मानो बेबि आं न'आवसो खामानि मावनो नागिरदोंमोन दे नों लिंहरबाय जेला थांसै आं दे बा माथो दिनै स्पिड बक्सजोंसो फैदों नामा थगायसुला आंहालाय मालानिफ्राय थगायसुला जालायखो बेबि मैयालाय माथो बायहेरायाव थांनो होननानै थगायलांनाय थोद जाम्बि नों मा मिन्थिनो आंबा मा जादों खेबसेथ' मोजां सोंनानै नाय बिनि उनाव आंखौ बेसेबां रायग्राय आया बेबि मा जादों दे खिन्थादो आं रागा जोंला दे जिरायग्रो बिनि उनाव आं खोन्थानोसै दे खिन्थादो आइ बुरिया संनाय सबायजों साम' ओंख्रि जाबोना उदै गाज्रि जानानै लंपेन्टाव खिस्लाना लाना लाजिनानै न'आव थांदोंलां दे दाबो जेबो नंला बेबि ओमफ्राय बेबि माथो आंनो जुलिनि रादाय होना थगायबाय थाखो नों बावबाय नामा नों बै समाव बैगि गुदियाव जिरायना सानैजों बैगि जालायना समायलानायखौ बावाखै बेबि आं बोरै बावनो आरो आं बावनायबो नंखाया नाथाय आइ आफानि खोथाखौ सानहरोब्ला एसे गिखांनाय मोनोलां मा बिमा बिफायासो आंनिफ्राय देरसिन जाबाय नामा थोद जाम्बि नोंनो साननानै नायलाय बिमा बिफाया गेदेर गोलाव खालामबाय फोरोंबाय फेदेरबाय अब्ला बोरै बावनो आंबो बिमा बिफाखौलाय अब्लाबो आं जेबो बुजिया जेब्ला सम फैयो अब्ला गासिबो जाजोबगोन ना बेबि थुदो न'आव थांसै थुदो आसोल दाख्लैना खबरा बोरै बोरै जामारखो औ आसोल बोरै जामारखो गैयालै लोगोफोर साननायफोरानो दावदैसो जाजोब्बाय मालाय नोलोबारियाव सोरबा मोजां मोननाय दंनो उनाव आइ आफा नायनायखौसो लानोसै आं दे बांद्राय टेनसन लानांला लकडाउन जोबबा बांगाल हिन्जावखौ लायनाय मा दाउखा गाबलाबायखोब्रा ओइ गामिनि लरग' र' माथो जालायखोब्रा थैस सेंग्रा मानसिया बिदि मना लाना बेरायो औ नङाब्ला नै नाय लरग' स्मार्टफन नोंसोरबायदि उदां सेंग्रा नङा आङो जेराव मोसौ दामब्रि नुयो बेयावनो थांग्रा आं दखानाव माइरंसो लायनो थांनो नागिरदों नोंना नङा माथो सोरबा गंसिपारानि जायलालाजों मोजां मोनलायनो नङाबा बै दाख्लै सानदे फेसबुकआव भाइरेल जानाय फट'खा खर' गाज्रि साइस नुयो नै आसोलनो हरदो ओइ नानि ओइ नानि mana ada
माथो नों सोरबा जायलाला फाग्ला बायदि खानाय लानाय सेंग्राखौ मोजां मोनोनो? नोंनायालाय नंगौमोन आदा, आं नोंनो खिन्थानो सानदोंमोन नाथाय खिन्थानो हायासै। दिनैनिफ्राय बाहेरायाव ओंखारबावनांगौबा आथिंखौ बुफायना दोनगोन आं गथ' हा। आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोरोंबोबाय आरो नों दा देरना बिदानि खर' बारनो सानदों। आखला बाद्रायथारबाय नोंना गथ'। बेबि नों मा खालामदों? है आं उन्दुना फेसबुकसो नायलागासिनो दङ। नोङाबाथाय बिदिल', आंखौ खबरखौनो लानो टाइम गैया। खोनासं बेबि, आदाया जोंनि मोजां मोनलायनायखौ मिथिबाय। बोरै मिथिलायखोलै? दालाय माथो जाखो? माथो जाखो नङा, आंखौ जुलि लानो हायाबा गारदो। र' बेबि, आं एसे सानग्रोबावनोसै। सानला सानलि गैया, नों फैदोल', आं ओंखारनोसै। आदायाबो न'आव गैखाया। दे बेबि, मा जायो जाथोंसै, आं थांगासिनो। दा जों बहा थांनो बेबि? न'आवबोथ' थांनो हाखाया। बहाथो थांनो बिदिब्लालाय? बे लकडाउनावलाय बहाथो थांनो? बै गामि खाथियाव आमाइमोनावनो थांना थाहैथ'नोसै खोमा। थुदो बिदिब्लालाय।